खुलुमका जत ताखोतै बुखुरंनो फुंकाहाम जों 18 मेव चेन्नाईनि आगरतलाव फाइ सफायगा ट्रेन बाय तै जों तामिलनाडु चिदम्बरमनि फायमानि चिदम्बरमाव जोंनो काहाम गयनो टेस्ट खालायै नायै जोंनो नर्मेल दङ हनै टेम्पारेचाराव चेक खालायै जोंनो सर्टिफिकेट रुबै तै जोंनो सोशल डिस्टेंस मेंटेन खालायै बास रगो काहाम गनो जोंनो रहका तै जों मास्क रखथबै सैनिटाइज खालायैनो जों काहाम गनो फायलायका तै ट्रेन काखा जों चेन्नाई ट्रेन कामानि उलो जोंनो सामुं रग रखा तैसा आरो चेकअप खालायका जोंनो टिकेट रखा सामुं नमुं रग मानिया गलो 11टा 10:50 ओम हायरगो हरनि 10:50 ओम हायरगो ट्रेन सारका तै ट्रेन सारक मानिया गलो जों सामुं नमुं सावै काहाम गनो फायका तै आन्ध्र प्रदेश जरा जोंनो माइरक सार जाखा तै आन्ध्र प्रदेश लाई मानि कलकाता चिमिंगे जोंनो बिस्किट तै चिप्स पैकेट ओम हायमां रुवैनो जों 2 दिन चाया कारिनो जों हायकेनो फायलेका किसा मिसा जेमान मानि बिस्किट रक थालिक रक सावै तै ओम हायके सकै मानि या गलो आगरतलाव सकायके आगरतला स्टेशन सकै मानि या गलो जोंनो तामखलायका जोंनो 2 घन्टा मतन जों मा नखरलिया ट्रेन बिसिङो न तंखा इंगे जों वान सुका खरकसा खलायनै टेस्ट खलायैसे रहरि तंखना हानाय इंगे जखन जों नखरका तामनुखा कुनु चेकअप सिखलाया कुनु चेकअप खलाया कुनु स्क्रीनिंग बो खलाया टेम्पारेचर बो चेक खलाया वने जोंनो मिस्ट्री पैकेट कासे या फरिनै जोंनो होम क्वारंटाइन नै सिल तगैनै जार नगरि रहका इंगे वानाखा केबो न केतलाङै थाङो सैम्पल नावै टेस्ट खलायनानै नै इंगे टेस्ट खलायकेबा जतनो न खलायदि सारनि सागो तामतों जोंबो किरिबले इंगे तै जोंबो सेफ्टी तंना मो जों तै पारानि बर रंनो नगनि बर रंनो जतनो काहाम केनो सेफ्टी खलायथना मो जों चिनि सागर द तंगै तंखा बुनि सागर द तंगै तंखा तै ट्रेन तो जों गोबां बर बाय मालायै फैलेका ट्रेन तो आसे केबो डिस्टेंस मेंटेन खलायले मेया जादा सिदा आजु फाना जों तो गाना खाना आसु गै फैलेका इंगे तामं खा नगो सबाय मानि या गलो खाना का तामो पारानि बर गबो प्रॉब्लम जागो तनानि इंगे तनानि प्रॉब्लम जागो हनै पदेपद मीटिंग रख खलायलेका बो पारावो बो सालायका बुंगांगे बाबा सं रिक्स को सिवितो बुखा जों नगो नतलांखा जों नगो होम क्वारंटाइन खलाय जावनै जों केबो बाय मालाया जों आलादा नगो मनै बे आनो जों आलादा नगो जों तनखा जों केबो बाय आमा संबायबो जों मालाय मेया जों माइखुरि गलाङै थांबो जों ना हारिसाबो बास चिनि जों दङ ओम हायकेनो तंलायका ओम हायके तंमानि या गलो सोमसे पारानि बर जों नगनि नखरनि सालाय नगनि नखर बो हाय बो जों नगनि नस नखरिया नगे ताइनि दिन नेक्स्ट डे 20 तारिखो जों सैम्पल नानानि फायका जों टेस्ट खालायनानै सैम्पल ना फायका तै ओ सैम्पल ना फायमानि या गलो जों नगो सिल पोस्टार रुबै गलाङै थांका 1 तारिख जरा जों 1 तारिख जुन जरा चिनि क्वारंटाइन होम क्वारंटाइन नै जों डेट रुबै पोस्टार रुबै सिल खलाय गलाङै थांका इंगे तो काहाम को खानासनि रिपोर्ट सकायनै नै साव द रिपोर्ट सकायके सायमानै चिनि सागो तामो दं गरै जोंबो किरो जोंबो आमाय जों बरक बाय हासालके दङ नगबो आमा बाबु बायबो जों मिलिया जों हासालके दङ सामानि नमानि तुकुमानि थुमानि बो जों आलादा नगन थु इंगे ओम हागे दंमानि या गलो सानजा जराव आतमसा पुलिस रक फाइ सकायका पुलिस रक फाइ सकाय दामनि सा अनगनि खरगनि थानाय साबो हनै सं हाय कुनु इनफरमेशन सारा बर थानानि हनै नखरि फायका बर थानानि जों कुनु इनफरमेशन मायाब्ले सार हनै इंगे नो आइसोलेशन बागै लांनानै हाय जोंनो तो दिनैसो फायनाय सैम्पल लाङै थाङो टेस्ट खालायनानै हनै रिपोर्ट मामानि परेसो जत किसं नायनि साइकेलां इंगा आतमसा हठात के ताबुक थानानै अम तो जोंनो कुनु इनफरमेशन बुरिया न रक नै गता द अच्छा कुन कक सालायके अम हेकेन सालायमेन परे द अच्छा थानानि जिंगा बा काहाम को जों गम हेके हासाल न नगनि बर बाय काहाम गनो जों हासाल के दङैनो दिन का दिना मो ओ आइ क्वारंटाइन खालायना मो जों हासाल दङै नगनि बर बाय दङ यावैनो कसला तंखानो काहाम दा चिनि सागो तामो तंखा जोंबो सायमे एब्ले रिपोर्ट माया सानि इंगे ओम हायकेनो फायका जों फायमानि या गलो पुलिस रंनि कक खनावैनो फायका फायमानि या गलो जोंनो ताकार जला आईसीडीएस तै अब तामपाराबो चंद्र कुमार सदर पारा हनै ताकार जला समनि गान्दारा कायसा ऑफिसर आईसीडीएस ऑफिस दङ और तनै फायका जोंनो और तनमा या गलो जोंनो कुनो हरनि माइबो मासाया जों हरनि 7टा 7:30 तनै फायका कुनो माइबो मासाया तैबो करै इंगे ताबो फुं आइका फुङायनै ताप सा पर्यन्त तैबो सपायखौ कुनो व्यवस्था करै इंगे ओम हायके तो बरक दङै मेयाब्ले इंगे को जदिन आइसोलेशन बागै काहामनि बागै तो बुंगे तो कम से कम एटलिस्ट तैले तंगना नांगो तै सारा तंगियाब्ले जों सैनिटाइज खलाय तंगना फानो काहामके तंगना फानो तै सारा जों तै तो मानाया तै नंनानि तो करैनो करै इंगे न नाइ मिया और फाइ सपाय मानि